लोगोफोर आं दायो दुगैनोसै दुगैखांनानै अमा बेदर जानो थांसै गामियाव अमा सिथारदों ओरैबायदि जाखागोनसै नागिरदो गुसुथार लोगोफोर गुसुथार ओरैबायदि गुसु बिराद मोजांथार नामा दैयालाय दुगैनो बरिया बिराद गुसुथार दैया गुसुथार हेल' लोगोफोर दा दुगैखांबाय दा गासिबो रेडि जाजोब्बाय दा जुथाल' गाननांसिगौ ब्लडनोसै ओमफ्राय बेदर जाहैनो दहायनो खिथाखादोंमोन ना गामियाव अमा मासे सिथारदों होननानै माने जोंनि पटिन चिराङाव रनजित सार देरहानायनि अमा सिथारदों दा बेखौ जानो थांगोन आरो दा रेडि जाबाय थ' लोगोफोर होनबा हेल' लोगोफोर एक्सुवेलि आं सौफैबाय जि जायगायाव बेदर जानो नागिरदोंमोन बे जायगायाव सौफैबाय आङो दा बेदरा मोनाखै आरोना लोगोफोर आं मोनबाय साना ओरैबायदि हाखु दाखु खारबोगुलायदों गोलोमफ्रुजोब्बाय आं खारबोनाया ओमफ्राय दासो गोदागासिनो नै बेदरा दासो ओंखाम संदों दासो दालि रुगासिनो आरो ओमफ्राय आंहा ओरैबायदि मोनबाय साना खारबोगुलायबाय गोलोमफ्रुजोब्बाय आं खारबोनानै ओरै माखासे मोसागासिनो नै जोंफोरो मानसिफ्रा दासो फैहांदों माने मोनानानैसो जाखागोन नालाय माने आंल' खबर गैयामोन आरो लोगोफोर मोनानानै जागोन ना सानाव जागोन जिखुनु जाया आं सानाव जागोन होननानै जाजोबसिगोनदां साननानै ओरैबायदि हाखु दाखु खारबोदों आं दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो रेबलांबाय जायो दे एवदों बेदर एवदों माबैसोमोन अमाया मानैमोन गासैबो खय केजि जाखो 3 मन जाबायना नैबे दासो एवहांगासिनो नै आरो सारायसो दंबावो नैबे मोननोसै बहायनो महनसे संखाबाय बारासो महनसेनै